जेबो खिन्थानो रोङाखै रायलायनायफ्रालाय सिगांनिफ्राय माबाखा रायलायो मायोखा मानसियालाय बयजोंबो एसएमएस गेलेनाय मानायावलाय जोंनि नुनायावहाय बिदिनोखा आरोखि। खुलुमबाय रायजोफोर, फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर, आरोबाव जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय सासे आइजोआ खारनानै दङ। जाय आइजोआ गले गले बे एखे खामानिखौनो मावबाय थादों होननानै जों न'खरनिफ्राय मिथिनो मोनदों। जायनि मुङा रन्जिता बसुमतारी, बिसायनि मुङा सुबल बसुमतारी, जायगाया चिरां जिल्ला थुक्राझार गामिनि साखाथियावहाय थानाय 1 नं सालबारि गामिनि होननानैहाय जों खोनानो मोनदों। स' रायजोफोर, बिनि न'खरनि फोरमायनाय बायदिब्ला रन्जिता बसुमतारीहा सासे गथ'बो दंखायो आरो बियो बेंटलावहाय गावनि बिब'आ फैसा हरनायखौ लायनो थांनायावनो बियो गोमादों। दा बेंटलनिफ्राय बङाइगावसिम विंगार हमनानै बियो थांदों होननानै बुंदों आरो बिनिफ्रायनो फैफिनाखै रायजोफोर। बिनि बिसाय फोरमायनाय बायदिब्ला रन्जिता बसुमतारीया खनसे नङा खननै नङा खनथाम खारबाय होननानैहाय जोङो खोनानो मोनदों। दा बेफोरबायदि मावनाय मानसिखौनो मोखां होथेनानै होदों। मोखां होथेनायनिबो माखासे जाहोन थायो। बेबायदि मानसिखौहाय मोखां होथेयोब्ला माबोरै हमनो मोनलायखो आरो गुबुन जायगायाव थानाय मानसिफ्रा माबोरै बे मोखां होथेनाय मानसिखौ सिनायलायखो रायजो। आंनि मथेब्ला बेबायदि आइजोखौहाय मोखां होथेनानैहाय लाब गैया। बेथ' सासे देरफुनाय सिख्ला नङा, फरायफुनाय सासे स्टुडेन्ट नङा। बियो गावनो गाज्रि खामानि मावदों आरो बियो खनसेल' नङा खननैल' नङा खनथाम खारबाय होननानै बिनि बिसायानो फोरमायखादों। आरो बिनि बिसाया रायजो राजाफोरखौहाय जेरावखिया थाया मानो नुसननोब्ला हमनानै हरनो थाखाय रिकुवेस्ट खालामदों। अब्ला बिनि महरखौ जुदि होथेयोब्ला माब्रै बै गुबुन जायगायाव थानाय गुबुन स्टेटआव थानाय मानसिफ्रा बेखौहाय सिनायनो हानो। दा जेखि जादोला रायजोफोर, सुबल बसुमतारीया गावनि बिसिखौहाय मोनफिननो थाखाय नोंथांमोनावहाय रिकुवेस्ट खालामदों। नोंसोरो जुदि बहाबाफोर नुसनोब्ला टाउन सहराव लामा सामायाव जुदि रन्जिता बसुमतारीखौहाय सिनायदोंब्ला अब्ला नैबे सावगारियाव होखानाय जे जानबुं नाम्बार, बे जानबुं नाम्बारावहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानैहाय रन्जिता बसुमतारीनि बिसायनोहाय फोरमायहरनो हागोन आरो हमनानै हरनो हागोन रायजोफोर। दा बिथाङा बेखौहाय रिकुवेस्ट खालामदों। दानिया फैदो रायजोफोर, बिनि बिसाय सुबल बसुमतारीया मा फोरमायदों जोङो एसे खोनासंनानै लादोनि। न'खरावथ' जानाया माने मैयाहाय आंनि बुरिया बे न'खरनिफ्राय जेनेबा गावनि बिब'जोंहाय फैसा 1000से लायथ'नो होननानै बेंटलाव थांदोंमोन। ओमफ्राय बिनिफ्राय आधार कार्ड बानायनो बाबुनिबो आंनिबो होननानै थांदोंमोन। ओमफ्राय आंबो मोजाङै मोजां थाङोब्लालाय नों बाबुखौ लांफादो होननानै बुंहरदोंमोन। आं लांफाया, आंनाव फैसा गैया होननानैहाय बियो बुंनानै गालांदों। ओमफ्राय बिमा थांफादोंमोन बेजों लोगोसे। हिनजावनि बिमा औ। ओमफ्राय बिमाखौ ओरैबायदि थगायलांदों बियो, बास स्टेन्डआव दोनहैदों, बेंटल बास स्टेन्डआव। आब'खौबो नेबाय थादो, आं बङाइसिम थांनायसै होननानैहाय आं दा फैफिननाय आयै होननानै बिमाखौ थगायना गालांदों बास स्टेन्डआव। नोंनि बुरिया माने गावनि बिब'नाव फैसा लायथ'दोंमोन आरोना? औ, गावनि बिब'नावहाय फैसा 1000से लायनो होननानै थांथ'दोंमोन। मोजाङै मोजां थांबायब्लालाय मोजां होननानैहाय आंबो दखानाव थांब्र'बायमोन। ओमफ्राय आं गोसोखौ सुखुवा मोननायखाय आंबो बेटारि गारि लानानै उन थांफादोंमोन बेंटलसिम नायहैथारनोसै आं होननानैहाय। ओमफ्राय आं बेंटल बास स्टेन्डआव सहैनायजों लोगोसे बियो विंगार गाखोनानै थांबाय बङाइगावसिम। बेबायदि जादों आरोखि। माब्रै सोर खिन्थागोन नोंनो विंगार गाखोनानै थांदों होननानै? बे गावनि असे बिमायानो आंनो खिन्थाबाय। नै दासो थांदों रानिया विंगार गाखोनानैहाय होननानै बिमाया आंनो खिन्थाबाय। ओमफ्राय रायबाय आं बिमाखौनो एसे बेंटल बाजाराव लाबो। न'खराव माबाफोर जादोंमोन नामा? न'खरावथ' ओरैनो जेबो जायाखै। आं बेखौ बुवाखैबो रायाखैबोमोन। गावसो आंखौ रायबावदों। ओरैनो फन रायलायनाय सोरजोंबा फन रायलायनाय सन्देह दंमोन नामा? सिगांनिफ्रायनो फन रायलायनाय, सोरजोंबा एसएमएस गेलेनाय बेफोरखौथ' आं गोबां खोनाबाय आरो नुखाबायबो। आरो बियो खारनाया बे दानि नैबे खेबसेल' नङा, नैबे खेबजों बियो खेबथाम जाबाय खारनाया। दा मा सन्देह खालामदों? सोरबा हौवाजों खारदों होननानै सन्देह खालामदों नामा नों? आंनि सन्देहआथ' बेनो। बहानि बेलाय हौवाया?
बियो जाय सेंग्राजों सिगांहाय थांदोंमोन बे सेंग्राजोंनो बियो थांफिनदोंबो जानो हागौ आंनि सन्देहआव। बहानिमोन जे? बे आंनि बुरिनिफ्राय आं सोंनानै मोननाय बायदिब्ला बे सेंग्राया आमथेखा साइडनिमोन। दा नोंनि बुरिखौ मा नों फैफिनजानो लुबैदों नामा? आंनि बुरिखौथ' आं जेनेब्ला फैबालाय आं दाबो नाजावो। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? नोंनि बुरिखौ जुदि अबावबाफोर नुयोबा हमनानै दोननानै नोंथांनिसिम कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरनो थाखाय मा खावलायहरगोन रायजो राजाफोरखौ? रायजो राजाफोरनिसिम आंनि खावलायनाया बेनो, जेनेबा आंनि बुरिखौ सोरबाफोर बबेबा खनाफ्राव नुसनबायोब्ला अननानै खिन्थाहर, बेनो आंनि रायजोफोरनिफ्राय गुरै आर'ज। जानबुं नाम्बारखौ गोसोआव दं नामा? जानबुं नाम्बारखौथ' आं गोसोआव गैथ'वा। गथ' गथाय दंना गैया? गथ'आ आंना सासे दङ 9 बोसोरनि। नोंनि गामिया? 1 नं सालबारि गमाद। नोंनि बुरिनि मुङा मामोनलाय? रनजिता बसुमतारी। नोंथांनिया? आंनिया सुबल बसुमतारी। माने आंलाय मा बुंनो हनै माबा मैयाहाय माने फैसा बिब' हरनायखाय फैसा बख'नो होननानै थांदोंमोननो, ओमफ्राय दा बियो फैसा बख'नो होननानै थांनायावहाय बिब' लेंहरदों होननानै थांनायावहाय थांदोंमोन आरोखि। ओमफ्राय दा बियो थांबाय, ओमफ्राय बबाव थांखो गैया मिथिया, बिमा थांफादोंमोन। बिमायाबो गारि गाखोबाय, गारि गाखोनानै थांबाय, बिदिल' खिन्थाफैनो रोंदों आरो जेबो खिन्थानो रोङाखै। रायलायनायफ्रालाय सिगांनिफ्राय माबाखा रायलायो मायोखा मानसियालाय, बयजोंबो एसएमएस गेलेनाय मानायावलाय जोंनि नुनायावहाय बिदिनोखा आरोखि, मिथिखायो जोङो गामिनि हिसाबैहाय। ओमफ्राय बियो जुदिबा अबावबाफोर थांनानै थाहैदोंबा फैफिनथों आरोखि, गावनि फिसा दङ हनै फिसाइ दङ, एफा मोजां संसार जादों बियो, ओंखायनो जों फैफिनजानो लुबैयो आरोखि। जेरावखिया दङ फैला आराम जागौमोन आरो। जों भिडिअनि गेजेरजोंनो मिथिनो मोनबाय बिथाङा गावनि बिसिखौहाय मोननो हास्थायदों आरो हमना हरजानायखौहाय लुबैदों। बेनिखायनो नोंथांमोना जुदि बहाबाफोर नुयोब्ला हमनानै हरदो आरो भिडिअफोरखौहाय हाजासे जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानैहाय नोंथांमोना हगारनानै हो, अब्लानो बे आइजोखौ थाबैनो मोनगोन। आरो बे आइजोखौ नोंथांमोना हमनानै बिसायनोबो हरनो हागोन। स' रायजोफोर, जों मिथिखागौ ससियेल मिडियायाव हगारजायोब्लानो रावबो खारग'नो हाया। बेनिखायनो आं सानो रनजिता बसुमतारीखौ आरोबाव थामथिबार बिथाङा खारखुमाबावनो हानाय नङा होननानै, बिसायनि न'आवनो सफैफिनगोन होननानै। गोजोन्थों रायजोफोर, भिडिअखौ नायनायनि थाखाय। आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय, जेन' आं गोदान गोदान आपडेट भिडिअफोरखौहाय नोंथांमोननोहाय दिन्थिनानै होलांनो हानाय बायदि। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।